তিনি বিশ্বকর্মা দে হनै বলং বরক सिलाय कखा हंके विश्वकर्मा हनै सिलाय कौ यागै तंगाइनो चोक नंनानि माइ खामचानानि आबाइनो पाइलाया नरक नुगुइ तंगो आनि उंक्लगो दाखु बिरमनि त्रिपुरानि मांको थै खोनानि बागै लामा हाय लामसुगो आं करबुक प्रेस क्लब प्रेसिडेंट चबा त्रिपुरा खाबनि ताखुते बुखुरो बेलायखेना हामबाय जों करबुक प्रेस क्लब रंनो हासे त्रिपुरा कप्लंगैनो नरक जतनो मकल काइचिगै नासिक तंगमानि बागै तिनि बेलायखेनो खा खामजांनायको एबाखेबा खायकजांनायको अबखे अपतिहाय जों साइमान खा जों बेबागनो साइमानो 16 सेप्टेम्बर नि सालमारिओ जेसीबी उ लामा जरा सकपाइखा आगे उ लामा अपतिहाय तंगमानि आफियाबा बेलायनो कस्तनि बिसिंतै बेलायनो जंजालनि बिसिंतै उ लामा फायो फेबो नरक ताबुं नुगुइ मानो उ लामा आसु जरा का हामखै ओंखा जेसीबी हाबै मानो ताबुक उ लामा गारिबो तुमुनो लामा का हामके हाबै मानो फिया तिनि नरक नुकना बेबाग आसु जरा जेसीबी फाइबाय मानि यागुलो फानो आसु जरा जेसीबी फाइ मान खाइको नरक नुगुइ मानो आसु जरा जेसीबी फाइ मान खा आसु जरा जेसीबी फाइ मान खा हाइफानो 16 सेप्टेम्बर लाइथांका 17 सेप्टेम्बर लाइथांका तिनि 18 सेप्टेम्बर ओंखा जेसीबी आसुक जरा सकपाइफानो तांगै उ हानो खुरजागलिया जों बुजियो 17 ओंखा विश्वकर्मा पालिमानि जरा आ जरावो मुताय आताय रलायो हिंदू जे पालिनै र तुमुंनो खा तंखा हनके 17 विश्वकर्मा पूजा रबाय खानके न उ हानो खुरैमानो जेसीबी ड्राइवर एबा त्रिपुरा हापां तांगै उ हानो खुरिया 17 सेप्टेम्बर नकारै तिनि 18 सेप्टेम्बर ओंखा तांगै उ हायनो हाय उ हा खुरजाया आबनि बागिनो बेलायखेनो जलेमानि मांपलि कासाय फाइख्या खापांनि ताखुकते बुखुरो बुखाय यगजानाय कक अबनो तुमुंनो तिनि विश्वकर्मा दे हनै बलं बरक सिलाय कखा हंके विश्वकर्मा हनै सिलाय कौ यागै तंगाइनो जों करबुक प्रेस क्लब नि आदं रंनि बागै उ ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकतै खुरजांनाय न रुगै चिनि बागैबो अबो कायसा चबानो अबनो कारिबो आहायनो ताबुक कायरामपारानि लुकुरक श्रीकांत कामिनि लुकुरक तै कयफां आमचैनि लुकुरकनि बागैबो अबो कायसा चबानो विश्वकर्मा अंगनो जों मानि मानो जों मानियो फियाबा विश्वकर्मा तो पाइखाबले तिनि विश्वकर्मा तो 17 of सेप्टेम्बर तिनि 18 of सेप्टेम्बर तामनि बागै आ मालखुं मथरनाय थायाबा अब क्लियर जोंनो सामुं नांगिया जों त्रिपुरासा बुकुं बारा हनैनो जोंनो सामुं नांगिया अब उ थाइनि नेता रक हनै तंनाय रंनिबो बेलाय प्रेसार ना नांमानि खापांनि ताखुकते बुखुरो नरकनो सावि खोनारवानो ताखुक बिरमनि थैमानि उ हावा फबजागै थैमानि तिनि बाय नैचि चार नैचि चुकु हाय ओंखा एबा खेबा 28 days 28-9 काखा एबा खेबा बांला बाय 28-29 दिन काखा ताखुक बिरमनि त्रिपुरा उ हाथायनो फबजागमानि दियारि रक नायि केबो सावो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथै उ थायो फबजाग खना हनै केबो सावो आयां फबजाग खना हनै तै बिहि दिनै त्रिपुरा नि वान सुमुंबाय ते करबुक प्रेस क्लब नि वान सुमुंबाय ते कामि आमचैनि बर रकबो वान सुमानि उ थायानो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथै हनै फबजाग हनै वान सुलाय तंगै तंग जेसीबी अर अंखर खांके न पहिला सकां अबनो न खुरना कलायो अबनो न खुरै आयां अबते कासाफिरै उ हलं अबते रंनो तुनिरिनाय आबनि बागै न हापां पुस्किनिबो सबायमानि खाबन
ताकुते बुकरो बेलाय खा साजानाय कक कलायो अबखे अपतिहाय ताकुक बिरोमनि त्रिपुरा जे स्प्रो थुयो करबुक प्रेस क्लब नि आदं रक जों 30 ओ खनाखा 30 ओ खनामानि लगे लगे न जों फाइ नायफायखा बिहि आफरो करबुक प्रेस क्लब रंनो सामानि कायसा कक दंगो अबखे अब बुसाइनि बेकरें कंसाफानो नायना मुजुगो नै आवनि यागुलो जों 1 सेप्टेम्बर नि सिमिन उ कायराम पाराओ फाइ नाइट हुल खलायफायो तांगे हिंके 2 सेप्टेम्बर नि सिमिन जों बनि मांगुतै खुरना हनै तिनि 2 सेप्टेम्बर नि सिमिन तिनि 18 सेप्टेम्बर जरा अंखा कामी आमतनि लुकुरो करबुक प्रेस क्लब नो चुबाखा तामो कायराम पारांथों ताम श्रीकांत पारांथों ताम क्वाइफांनि तैरुमा तैफुमा अपताय खलाये आरबीसी कॉलोनी दाल बिदाल कामिनि लुकुरब नो सुनकोर करबुक प्रेस क्लब नो चुबाखा यागुलो हापां सचिगि मानलिया अंगै आसं लुकुरनि चाइतो मुंनो नुगुई जेसीबी रहरका 5 सेप्टेम्बर फियाबा 5 सेप्टेम्बर नि सिमिन बो चेंग चेंगै चाका गोनां राबार चाका गोनां जेसीबी आ पुस्किनि बुसुं जरा फायखा आरो नि सिमिन तिनि चेन गोनां फाय उ हानोवार फायखा फायफोनो तांगै सालनै रोगै गेप बेलायनो खासा जानायखौ आव सुंबु कमनो बुजियो 17 of September विश्वकर्मा नों आसक जरा चाइतो गई तंग खानके बा आसक जरा खा गोनां के बा मुताय और ना फाइ लगे लगे मुताय रबाय खानके हा खुरना चेंग मान खामुले आसक बरो क्वाइफां कामी आमचोनि लुकुरो आसक चाइतो गई तंग किसाफानो खायग यादे अब बेलायनो खा साजानायखौ खापानि ताकुते बुखुरो ए उ हाथायनो न तेवेसा साइ फुनुरि रिफिरानो उ हाथायनो न करबुक प्रेस क्लब नि बररक आयां साकानि सिमिन गयरो रुगै याक बाय बुसले फानमानायबा गयरो रुगै रखरमानि मांखलि अब आ जराव आयां फाइसिं रगो बुफां गोबां मानो एक्स वाई जेड हाइ खलायै संसाजाक दंगो जोंबो रन तानबायखा तांगि हिनखांके अबते रंनो सिनि वानसु मुंके जेसीबी तुमुंना फायांके आयां नर नुगुत मानना उ तुइसा आ तैसाना आयां बान फेबुई उ साकातै खलाय तै रहरै तलक ताखु बिरोमनि त्रिपुरानि मांखथैनो जों खुरलायने हनै जों वानसु लायमानि फिया हापां चाइतों मानि बिसिंतै जेसीबी जों मानखा ताउसेन दजार सकपायखा सकपायमानि बिसिंतै जोंनि सामुराव सकपायखाबा सामुं देरा लायानो हनै डबल सामुं बबतेके तांलायनायबा हनै वानसु लाय जों सामुं याक थागलायखा फियाबा जों याक सामुं थागमानि लगे लगे न जेसीबी नि सामुंबो थाखा अब बेलायखेनो खा साजानायखौ खाबनि ताफुकते बुखुरो नरंनो तिनि 18 of September at 18 of September तिनि मांकुथै खुना तंमानि फियाबा जेसीबी बाय तिनि खुरि मानलिया फियाबा जों मन्त्रिनि पिएनो बो जों दाइल खायलायखा अबनो कगनो रुगै बसामानि कग अबनो लोकेल नेता रक चाइतो गया लोकेल लीडर रक साक्थारमुं करै आबनि बागैनो जेसीबी ठीक मते ठीक उया तै जेसीबी नि ड्राइवर न कंट्रोल खालायमानिया अब ताबु दुसाबनि तैबो खा साजानायखौ करबुक प्रेस क्लब फायमानि यागुलो उ थायो 1 सेप्टेम्बर नि सिमिन नाइट हुल खलायमानि जों मोखांसि नुयाखौ एमडीसी संजय ब्रियानि बतामो दफानो हामजानाय बर यादे आसक लुकुरो क्वाइफानि लुकुरो फायो करबुनि लुकुरो फायै एलमारनि लुकुरो फायै उ हाथायनो नरै मान्या नि सायमान तैफानो हा नरै तंगै दं नेनि किसाफानो खायो मुंक्रिदे तै उलुकेलनि लीडर सोरबो कयनाय आसक अपते हाइ खलायै जों सिनि दफा कुसुबजाक दफानो जों साकाथि सावैमानिया जों लीडर्स नायगै जों लीडर्स नाय बर बुसुरो केसें केरेंनि बिसिंतै बै ओंगै मानिया हनमानि जिनिस न तांगै ओंगै मानिया हनै बोसां आगै सामुं ताङै फुनुंना नांगौ अबनो फुनुखा सिनि करबुक प्रेस क्लब जोंबो सावैमानो जों मानिया हनै हायफानो
जों करबुक प्रेस क्लाबनि आदरक तिनि फायखा सुनो नगै खा तंथकजाखा कायरामपारानि लुकुरक श्रीकांत कामिनि लुकुरक तै क्वाइफांनि दाल बिदाल काबि आमतनि लुकुरक अपडेट अबनो तिनि 18 सेप्टेम्बर मालखुं फाइना तंमानि फाइलिया दाल बिदाल कामि आमतनि लुकुरक फायखा ताखुक बिरोमनि त्रिपुरानि मांगथिनि बेकरें कं साफानो मानमानि जों बेबाग नायलायना साग मकल बाय थांबाय नै फायलायखा फियाबा नुग्लिया जेसीबी ड्राइवर फायै तै प्रशासननि बरक फायै उथायो हा खुरमानि जागाव बेलायनो जले लायखा सिरिखक लायखा जेसीबी बुसकांगनो बासा लायो आबनि बागैनो बरक तिनि मा सिरिखकमानि जों कक्तमा मानखा 19 सेप्टेम्बरनि फुंनि सति दामबा काफ्रुनो उ जेसीबी वाखांनाय होननाय उ कामि आमचयनि लुकुरक बो साखा कक्राक खायनो तुमुंनो खोनानि बिसिंगनो जेसीबी हा वाखांनाय तुमुंनो फाया हांखे नेशनल हाईवे रूट ब्लॉक खालायनाय नै आव आपते आइखेनो ना नांगौ जोंनो तामो तिप्रासा हनै दिया आसु आपते थुङै तंना नां अब बेलायनो सोमंकतर जोंनो तिप्रासा हनै दे आसु आपते थुङै तंमानि खलाय खापानि ताफुकते बुखुरक मान्या मानि कक जों खलायाखो सिगां गसिथाय करै नरक नायनायदि उ हाथाय बुसुक तर आं ताबो अर बाजा खाके बुसुक तलाव खलाय साका बुसुक चुक अर जे बरक फायै तलानि सिमिन साका नायसानाय बरक बा मावान चुगु पा ओ हाथायना बक्तेके हानरनाय फियाबा तिनि जों करबुक प्रेस क्लाब तै उ कामि आमचनि लुकुरक चाइतक मानि बाय तिनि उ हा उ थाइनि नरजांना नायखा अब जों सोलोंथाय अबनो सिगांनि सिमिन पा हनै हमजांनाय करै सामंग्रम खांकेसे पाल केसे सालुंगो अबनो तिनि 18 सेप्टेम्बर नि तिनि साक जरानि अपडेट करबुक प्रेस क्लब नि प्रेसिडेंट अंगै खना जों करबुक प्रेस क्लब नि अंगै नरक जब तनो दाल बिदा त्रिपुरा हास्ति कपलं दाल बिदा चैनल रंनि बिसिंति जों नरकना अपडेट होनानै बागै चाइ तंनाय खना 19 सेप्टेम्बर उ हाखुरखानि ताखुक बिरोमनि त्रिपुरानि मांखथै मदे मानिया तमुंनो मानिया हनखान केबो हास्ति त्रिपुरा बनि बागै बिहिगनि बागै आलादा सेप नानांखौ कक्तमन बिसिंति जों साइमान मानि ताखुक बिरोमनि त्रिपुरा बो आगे बुरा बात्ता मानो बिहिग मुंसापानो बात्ता मानिया सिन करबुक प्रेस क्लब नि सिमिन हापांनो अबनो सानाय बुसाय बुरा बात्ता मानमानि न बिहिग तताबुक बुसाय थैखानो जों हनै मान बेकरिं मानिया हनके तो डेथ सर्टिफिकेट बो जों रै मानिया हायफोर हापांनो कबगनाय बिहिगनो रान्दी बात्ता फानो रङानि मुथुं तिनि बागै असुंनो हास्ति त्रिपुरानि लुकुरक जतननो हामबाय।